सोरबा सोरबा आंखौ मा होनोमोनलाय मिथियैफोरा खम सानदों आंखौ दा गुवाहाटीनिफ्राय रिजेक्ट जाना फैदो बिदि माबा बेना बखिगासिनो गोबां आंनि मेगन गोसाफोर मानसिफोरा आरोना ओमफ्राय आङो फुल मुभिखौबो खालामगौमोन आरोना ओमफ्राय आं ओजों थाबानो एग्रिमेन्ट जाखाबायमोन माने ओमफ्राय आङो मोनसे खोथाखौ दासो गोसोआव फैदों आरोना लोगोफोर आंनाव चेनेला मोननै दंमोन नालाय मोनसेया 1K 17 जाबाय नामा साबसक्राइबारा ओमफ्राय मनिटाइज जानो माने 266ल' भिउ नांसिगौ ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर इउटुबार जानो गोसोबा बा इउटुबाव भिडिअ होनो गोसोब्लाथाय नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ बायना लानो हागोन आरोना दे होमबालाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय आंनि हेटार्सफोर मेगन नायनो बाग्राफोरखौ आरामसे आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय जायफोरा आंखौ मोजां मोनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय दायो जोङो फोथारबारि मोनफैलायबाय दिनै मा होनो एफा 10ता गाहाम जाबाय होमबाबो दाबो खुवायानो खुयाखैनो दैमाया एखेबारे जों दायो मा होनोमोनलाय बोग्रिलायनो थांदों आरोना बै बायदियाव ओमफ्राय दायो जों दैमा बारनो नागिरबाय नै ओमफ्राय बोग्रि हानोसै ओमफ्राय फैनानै जाफैनोसै लोमजाहां मोनदों होमबाबो बोग्रि जाना हानि ओमफ्राय गगा मोननानै लोमजानाया बारा जायोबा मिथिला शुटिंबो दं मा जायो दायो थांबाय थाग्रानि ओमफ्राय नै दैमा बारखांबाय आरो दैनि खुवायानो दाबो खुयाखैनो एखेबारे सोरबा सोरबा आंखौ मा होनोमोनलाय मिथियैफोरा खम सानदों आंखौ दा गुवाहाटीनिफ्राय रिजेक्ट जाना फैदो बिदि माबा बेना बखिगासिनो गोबां आंनि मेगन गोसाफोर मानसिफोरा आरोना जाबा मानि थाखाय फैदों आंबो मिथिया आंना दायो शुटिं दं आरोना मोननै ओमफ्राय केन्सेल जागासिनो मानि थाखाय होमबा मानसिफोरा गैजोबा ओंखायनो दिनैबो लानो गोनांमोन दिनैबो केन्सेल जालायबाय ओमफ्राय गाबोनसो लासिगोन आरोना गाबोन फिक्स जासिगोन अफिसियेल गोजा आरोना मोननैबो ओमफ्राय मोनथाम मोनदै आंनि शुटिं गोनाङा बे बोसोराव फार्स्ट टाइम आरोना बिराद बोसोरसेनि उनाव एबार सर्ट मुभि खालामफिनसिगोन ओमफ्राय फुल फिल्मबो दंमोन आंना दै ओमफ्राय आङो गुवाहाटीयाव दंमोन ओमफ्राय मा होनोमोनलाय आङो एग्रिमेन्ट खालामनांगौमोन आरोना माने प्रमाव फुल फिल्माव ओमफ्राय इसोर सोंहरदोंमोन आरो हागोन ना हाया होननानै ओमफ्राय समाव आङो गोनो गोथो जाबाय थाबाय ओमफ्राय आं वार्डेनफोरनावबो सोंबाय ओमफ्राय इसोर आंखौ माबा बुजायबाय थायो बिराद मोजां ओमफ्राय मेडामाबो बुजायबाय ओमफ्राय आङो दाउट जानानै आङो शुटिंखौ केन्सेल खालामहरबाय आरोना फिल्मखौ ओमफ्राय बिराद मोजां जागौमोन आरोना गोदान प्रडाक्सन गोदान मानसिफोरमोन आरो सोरबा सिनियर आर्टिस्टबो दंमोन ओमफ्राय मा होनो थाबाय मागोनि बन्द'बो जाखाबाय आङो शुटिं खालामनाय जासिगोन होननानै बेग लाना फैखांबाय बेग ओरै लानानै गासिखौबो फैजोबखाबाय आरोना गुवाहाटीनिफ्राय ओमफ्राय ओजों आरो जायगायाबो गोदानमोन नालाय मानसिफोरा बिराद लोमजादोंमोन ओमफ्राय बेखौबो गिबाय ओरैनो कर'ना फैगासिनो होननानै मिथिखादों बेखौबो मिथिनानै गिबाय एसे ओमफ्राय मा होनोमोनलाय मागोनि बन्द' मोनखाबाय इयावनो फैखाबाय आङो थफ्ला लानानै बेनिफ्राय मानसिफोरा बेखौनो आंखौ रेजेक्ट जाना फैदो मानिबा जाना फैदो होननानै बखिगासिनो खोमा आंनि आन्दाजाव बखिदोबो जानानै ओरैबाबो बखिखागोन ओरैबा बखिखायो ओमफ्राय दायो आङो फुल फिल्मखौ केन्सेल खालामनानै दायो अफिसियेल एलबामा आंना मोननै दंफैयोमोन मोनसेखौ फार्स्ट आं गुवाहाटी थांगोन खालिनोमोन शुटिंआ ओमफ्राय आं हास्लाबासै केन्सेल खालामबाय बेबो गोदान प्रडाक्सन नङामोन आरोना बिशाल होननायनि प्रडाक्सनमोन माबानि फसंनि ओमफ्राय गाबोननियाबो अफिसियेल एलबामानो गाबोनाबो अफिसियेल एलबामानो ओमफ्राय गाबोनो आङो गाबोनाबो सिगां खालामखांगोन आङो सानजारि इन्टारटेनमेन्ट जोंनि गामि खाथिनिनो आरो बेनियाव चेनेलाव आङो अफिसियेल एलबाम बानायगोन गाबोन आरो ओमफ्राय आखाइ हासुदो केमेरा लाथाराखैमोन ना ओमफ्राय बेनिबो गाबोन अफिसियेल एलबाम दं गाबोन शुटिं लासिगोन ओमफ्राय सर्ट मुभिया आकु नेक्स्ट देआव आरो बेयावबो नायदो सोर आर्टिस्टखौ लोगो मोनो नोंथांमोना सिनायखागोन बिराद मोजां आर्टिस्ट एबार खामानि मावनो मोनगोन आरो आङो ओंखायनो आङो मा होनोमोनलाय दायो शुटिं खालामग्रोनोसै बेसेबां मोनो बेसेबां मोना उनाव नोंथांमोना खिथागोन आङो शुटिं खालामनानै दायो आङो बोसोरसेनि उनाव दायो आङो बेक फैफिनबाय आरो सर्ट मुभि आरो एलबाम बानायनो थाखाय नोंथांमोना आङो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना गोदानफोराव अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांदो ओमफ्राय आंनि शुटिं खालामनायनि भिडिअखौ बा बिहाइन्ड दा सिनखौ नोंथांमोना देखायलांबाय थागोन जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनो अब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो गोदानफोरा अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांदो दायो जों बोग्रिबारि मोनफैबाय नै फैबाय होमबाबो जों फैबाय आरोखि हानोसै बोग्रिखौ ओमफ्राय
ओमफ्राय आङो फुल मुभिखौबो खालामगौमोन आरोना ओमफ्राय आं ओजों थाबानो एग्रिमेन्ट जाखाबायमोन माने एग्रिमेन्ट जानायनि टाइम जाखाबायमोन ओमफ्राय मिटिं सिटिङा जाखांजोबखाबायमोन आरोना बेनि थाखायनो आङो ओजों थानायाव आङो फैनो मोना बायदिबो बुंदोंमोन नालाय मास्टारफोरा ओमफ्राय आं केन्सेल खालामहरदोंमोन आरोना शुटिंखौ ओमफ्राय दा बिसोरो आंनि जायगायाव बेलेगखौ सोना होबाय ओमफ्राय दायो आं बे बोग्रिया बिराद गोथाव आरोना माने फिसा ओमफ्राय बेबायदि एसे गोमोआनो बेबायदि एसे गोमोआनो बिराद गोथाव आरो ओमफ्राय दायो जों बेखौ खाना लाजोबनोसै लांनोसै न'आव आरामसे दुन्दिया बानलुजों बाथोन देनानै जाहैनोसै अखा बोथोर दोमैलुलुबाबो जों जाहैनोसै दुगैयाखै दायो मोखां सुवाखै मोखां सुखांनानै ओंखाम जानानै फैबाय बेनिफ्राय बावजों दुगारना दुगैयाखै एकदम खानायफोरखौ बोरैबा जानो हागौ आरो न'आव फैनानै खावलाय माबा बुगाव जाफिनजोब्बाय जालाय उन्दुलाय खामानि मावा नालाय जेबो दायो लांग्रोनोसै प्लास्टिकआव सोनानै थ' हानग्रोदो नै गाज्रि मानसि बायदि थाफैयो नै बिजि थुफैयाव ओमफ्राय दायो लांनोसै बोग्रि दे खादो दे नै ओंखारनो लाजिसो दे दासो ओंखारां दे एसे प्लास्टिक लाबो दा बबे थांगोन बिदिनो दहाय ओंखारनोसैलै बिराद गोमोन जाहांबायना बरियानो बेखौ लांनोसै आरामसे दाबो गुजिनानै हामलालै लोगोफोर मा जाबावगोन ओइ बिराद गोब्राबद्राय लिना जों गोदो बेफोरावनो मोसौ गुमफैयोमोन आरो बिराद बरियानो खिन्थु दाबो 10थानो गारनानै जानलांबाय दाबो गयानो गैयाखै ओमफ्राय ओइ गोरलै लेथ्रासो गिदिर ना खोथा गोथावसो खोथा दे हाननो दे दाउफोरा जि मोजां गाबदों खोनासंलाय ओमफ्राय आङो मोनसे खोथाखौ दासो गोसोआव फैदों लोगोफोर आंनाव चेनेला मोननै दंमोन नालाय मोनसेया 1K 17 जाबाय नामा साबसक्राइबारा ओमफ्राय मनिटाइज जानो माने 266ल' भिउ नांसिगौ ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर इउटुबार जानो गोसोबा बा इउटुबाव भिडिअ होनो गोसोब्लाथाय नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ बायना लानो हागोन आरोना 1K जानाय साबसक्राइबारखौ गोनांखौ बेनिफ्राय चेनेला मास मोनसे जायगायावनो 1K जादोंमोन आरोना बेनिफ्राय दा आं माने मोननै सालायनो हागौला इयाव बानायनाय जादों खिन्थु जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना चेक खालामनो हागोन नोंथांमोना जायफोरा इउटुबार बेफोर मिथिखागोन नालाय जेबो प्रब्लेम गैया जास्ट मनिटाइज जानो 266ल' भिउ नांसिगौ नोंथांमोना जायनो नांगौ नोंथांमोना थाबैनो कमेन्ट खालाम हरबानो जाबाय नङाबाबो बे भिडिअनि कमेन्ट खालाम हरबानो जाबाय ओमफ्राय इन्स्टायाव थांनानै आंनि इन्स्टायावबाबो मेसेज हरबानो जाबाय रैमालु बर' ओमफ्राय माबायावबो फेसबुकआव थांनानै फेसबुकआव नोंथांमोना फल' खालामनायजों लोगोसे कमेन्ट हरबानो जाबाय चेनेलखौ नांगौ होननानै नङाबाबो बे भिडिअनि कमेन्ट हरबाबो आंनो चेनेलखौ नांगौ होननानै खोथा हरबानो जाबाय आरोना आं चेनेलखौ फानसिगोन बिराद खमावनो फानगोन नोंथांमोना नांगौबा आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर आंना लोगोआ न'आव फैना दंफैयो नालाय ओमफ्राय आंनि मबाइलखौ दिनै लांफैगोन होन्दोंमोन दे मिन्थिया लांफैगोन ना लांफैया आंनि भिडिअखौ नायदोंबा नायगोन ना नायाखै मिन्थिया नायाखै जानानै लांफैगोन होन्दोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय साननैसो लांथ'नोसै ओमफ्राय बेनि मबाइलखौ लांथ'सिगोन आरो ओमफ्राय मानसिया आंखौ रागा जोंदों दै माने हरा जादों गिनानै ओमफ्राय आं मैया लेंहरदों बोरै गोजानाव ओमफ्य फैयाखै मानसिया ओमफ्राय गाज्रि मोनदों सानदोंमोन आरो बिराद गाज्रि जाना फैनो नागिरा बारा गावस्रा हरनांगौ ओंखायनोथ' मानसिखौ लेंहरदों आं फैयाखै न'आव रावबो गैया होननानै ओमफ्राय फैयाखै मानसिया लोगोफोर मा होनो शुटिंनि कल फैदोंमोन शुटिं बानायग्रानि मानसिनिफ्राय रायलायनानै बिराद गोबाव रायलायफ्लांबाय बोग्रिखौबो गैला बे जागासो हारसिं हानजोब्बाय बोग्रिया बांद्राय गोमोन बाथोन देजानायाव गोथाव जानाय नङा मिथिबाय सिगांनिफ्राय जालायगोन खि बायदि मोजां दे मोजां दे ओमफ्राय दायो थांनानै जाहैग्रोनोसै ओमफ्राय शुटिंनि थाखाय एकदम रेडि जानांगौ दा लोमजांसो मोनदों आं गाबोन लोमजाना माबायदि शुटिं खालामो बेखौसो सिन्था खालामबावबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय होमबानो नुलांबाय थागोन शुटिंखौ माबायदि खालामो नोंथांमोना ओमफ्राय गावसिलाबो नायबानो जाबाय नोंथांनि भिउखौ थांबाय थानोसै न'आव ओमफ्राय बोग्रि खाजि जानोसै दुगैनोसै दसे बेरायहैनोसै नोंथांमोना देखायनोसै देखायबा गैला ना लोगोफोर थांबाय थानोसै आरोना नै खुया दासो एसे खारां जाना दं सानाबो गैला लाजिना हान्दो दंजोबो नै गाइस लोखि पेसा मोनदे मा नाम दोननो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बेखौ दायो फिसिनोसै बरियानो आइ लोखि पेसा वाव इमान गिदिर बिरनाया हायोब्रा माने इमान बिरनो हाया होमबाबो हे मानसिया नुगोनलै जोंब्रा बैसागुनि
2 तारिखाव हांसो जागोन रैमालु उमेश बिशाल फंबाय ओमफ्राय ओमफ्राय प्रानिसर थागोन हांसो दालु जाग्राया ओमफ्राय आं थागोन ओमफ्राय लोगो सानैसो थाबावगोन आरो गामिनि लादेनमोन थागोन बिमल आदित मोनफि आलि थागोन नै आदा बिमलाबो खोनाखाबाय बारा नेटवर्क स्टेज नायखाय नालाय बिमल बसुमतारी मिस्टार बिमल थगायनो मोना बिथाङा थगायनो मोना आरो मेमरिस थाबायो उमेश बर' नै थाखाबाय बैसागुसिम जोंहानाव दिनै बैसाग मागोनि फिथा जाफैनायखाय साजो फिथा माने नर्मेल खालामनो होननानै सानदोंमोन माने जायोलै नर्मेलबाबो बेनिखायनो